welcome, boss. Finally. Hey, malai gerbu kungurni kalkina na biar YouTube ada lagi. Nih, ini apa? Katamu famous YouTuber. I'm single. Ada punya nang ke sini saya. Musa. Jai Bharat Mata ki. Jai. कभी मिलेंगे गप ini masih putar ini widira guys dasi masih putar widira kesau guys dasi widira masih putar biao pura hey guys, good morning and guys happy Independence Day guys. First of all in the video is Independence Day special jangan na to guys da is Independence Day ni takai mse special ride radeng mane tree house guys mane guys niya Baksa riders for fagenar na amfai sanis YouTubers and guys soza gan mane guys is celebration comes here na Independence Day ni specially sabe guys day video body interesting jan thanga sine fene dancer dar na do style mata in video ko body interesting and dhamaka jan guys thanga sine to let's go guys day thanda kai full ready amfai guys mase khamandeng bo mane niyo pack khanai so ay pack lablai nei jingni bimya guys, ni bigi baler Independence Day buri jan nomba. So guys ni ozeng khan siar nang karyo ni. Guys ni dai ni aya khana khana ide flag ke de ni khade ni. Kha mane mari nang har. Mari nang. Bidi se menang le bima esang ontuli. Ra bane ni 15 Agust 9 thang pa ready jabe na. Fred dayang thang guys, full excited. तेरी आंखों से हुई यारियां चलते चलते यूं ही मेरी आंखों ने तेरी आंखों से आप बीती कहीं तेरी आंखों के पीछे पीछे हम पगल Don't say some new now. Oh, sorry, bari fikilai. Saya order fencing. Oh my god. Karen masih lap ke? Sorry, ni sigun bari belai. Guys, आज पहले बार जंगल में गाड़ी चला रहा हूँ किसी के बारी बगान में आयो आलिया बारानी फे बारा हामा जालां बाय आयो माथि लाबखो जोंखो दिनै ओइ मोजां Let's go जय भारत माता के guys जागाय बद्रिक सियार ना माने मैदेर बंखारनानै आरोना नै पुरा हाग्रा गेजेर नै बाबारे Oh my god. Ini masih putar ini, widira. Guys, dasi masih putar widira. Kesau. Guys, dasi widira masih putar biao. Pura sari tari dengar na. Mati lah kusiru. Mana bikin mana widira mas kasih masih putar bay mana sari tari pura zizib dar na. Oh my god guys. Sini dia masuk bayar na, masih baru naik buat deh. Masih asik grilar na. Ayo. So guys, finally dai jeng ne bisa aku sokin dai jeng ni right now. Video ro guys jeng sobai ni right. Guys, finally dai jeng ni sobai by Tenzing Photoshoot Tree House. Spider where na hati jeng sai babu. Very give na mane finally Tree House. Tree House. Right dai jeng ikina mane flag wish खालामसै आरोना जोंनिया DN ब्रह्म सफैसिगोन ओमफ्राय मेहेरवारि फैगासिनो ओमफ्राय जोंनिया दैमु रस्टार फैगासिनो ओमफ्राय नै जोंनि जागाया बेनो जागोन दिनैनि जोंनि जागाया this is जागाय ना guys नै दा जों फाइनाली सौहैबाय ट्री हाउसआव ओमफ्राय दा जों माने निखौ फ्लेग बुस्टिं खालामनो थाखाय एसे जागा नागिरसै आरोना माथो मोजां नङा होमबा माने एसे इजाजत लानोसै guys नैबेनो जादों जोंनि ट्री हाउसनि गेटआ थ' एसे साजायदों आरोना 15 आगस्टनि स्पेशेल हिसाबै ओमफ्राय दायो जोङो माने फ्लेग बुस्टिं खालामनो थाखाय जागा नागिरगासिनो ओमफ्राय नैबेनो जादों बिनि मेन रेस्टुरेन्ट दायो जों बेयाव जागोन तो ये रहा गाइस भारत का तिरंगा अभी हम इसको यहाँ पर लहराएंगे ये लो ब्रदर welcome boss finally nan la resne bitak sang kubo oh ada nuak kemen max ke bukhar le ada nuak kemen ayo ani buna kasal nih itna diri kai ko be इतना देरी काय को बे अरे रे आगे गालफ्रेना बिनो बे हिन्जाव खासो बियो बिदिनो
Ada fina bugir nangko jadi zakaya. Moza. Ada kan nusuna kam deh ada. Ada masalah mana? Pernah habis na. Hai boleh. Meta. Boleh. Fina experience apa nangko? Experience jadi second time na. Kintu orang badi jadi second time. Orang badi. Ya. Feel jadeng. Oh mana? Jeblang first time pun itu menaksi house. Pura empty man. Dini ini di 15 Agustus ni. 15 August ni orang badi jadeng. Pura jam jadeng. Traffic jadeng lama ya. Berat na. Ekdom bare bungsona hala. Pray dah hit mendengar. Dah itu kita gini orang bayar. Sabar cover mita otak ada bina. Boleh pun ibang. So dah mita menber na. Berake boleh. Welcome to Udalguri. Yes. Deh. Moza nang baik, legum nak. Ay जोंनिया फट'शुट सोलिगासिनो नै जोंनिया खाथामबो फेमास इउटिउबार फेमास ब्रा बिदि जानांगौ भाई Hey guys, जेब्लाबो फट'शुट खालामबा बिदिखौ लानाङा दे बिदि मा सानै गर्लफ्रेन्ड दं बुंनाय जायो बिदिबा I am single. दे लगाव दे नै जोंनिया गार्लफ्रेन्डआ बेनोमोन जोंनिया गार्लफ्रेन्डआ बिसोरनोमोन दाय जों नै माने फ्लाइटखौ बिरनोसै आरो ना स' दाय जोंनिया नै गासै मेम्बारफोरा सफैजोब्बाय जोंनिया डिएन ब्र जोंनिया डिएन ब्र गासैबो आरो ना ओमफ्राय दाय जों स्टार्ट खालामसै गाइस लेट्स स्टार्ट दिनैनि जोंनि दा अके दिनैनि 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सान बे समावहाय जोङो जनगण मन उचिनायक जय हे भारत भाइग विधाता दाबु सिन्ध गुजरात माराठा द्राविड उत्कल बंग जय हे जय हे भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय जय बदलाने बेंचर जय बदलाने ऊपर थाना धड़क जय मुरारने जय यूट्यूबर ने जोब्बाय हाबाफारिया दायो जोबनानै थांबाय दे दाय गासैबो गावबा गावनि जुथाखौ गानना लादो ओइ मालाय गोरबो खुंगुरनि गार्लफ्रेन्ड आरोना बियो रिथावनानै नङा फटक लाखांबाय दायो माने बिनानावसो नोंथांमोना गोरोन्थि साननाङा मानो होनना बुंबा ओरैसो जोङो ओरैनो माबादों आरोना समायना गैस्लाफोर बिसोर आंनि गार्लफ्रेन्डआ बिसोरनोमोन गासैबो गावनाय नैबे फार्स्ट एक्स सेकेन्ड एक्स थार्ड एक्स नै जोंनिया माने रिमाल दाउन थांसैनो बिदि लाबाय ओमफ्राय दा बिदि लानोसैबा आरो एसां जोलि आत्रानि हामा नांबाय खिन्थु उफाय गैया आं बे न' मोनथामखौ नायनो फैखादोंमोन दे फट' दे गासैबो दे बिदिसो जायो नामा इसो दे जों बडिगार्ड अके तो गाइस नैबे जाहैबाय राइन' रिजर्टनि नुथाय ओरैबायदि मानसि लोगोफोरना ओरैबायदि जाम जाजोब्बाय अ माय गड ट्री हाउसनिख्रुइ बारा गाइस बाबारे दे बिदाय गाबदो एसे गाबना होबाय आरो सोर गाबना होयोलै दे गाबदो बिदाय जाया दे फिर मिलेंगे जब 50 के होगा ना तब पार्टी करेंगे ओके ब्रो फिर मिलेंगे कभी ओके फिर मिलेंगे ब्रो दे फिर मिलेंगे कभी मिलेंगे गप दे मोजां थांबाय जाना फैगासिनो बिथांमोना खानायसो ओके पार्टिसिपेन्ट लाइनआव थांगोन जोङो यस काम अन दे बाय ओके दे बाय लव यू गाइस बाय
ओमफ्राय गाइस बिथाङा जाबाय जोंहा ब्र माने बिथाङा माने जोंखौ बहुत हेल्प खालामबाय आरो ना माने फ्लेग विस्टिं खालामनायनिफ्राय माने थांनाय फैनाय जानाय लोंनाय गासै माने बिथाङा जिन माने लाबाय बिथाङा आरो बिथां ब्र स' बिथांनियाबो मोनसे चेनेल दङ नियावले दुफां बड' ओमफ्राय नि जादों सन्जिब सिं बर' स' गाइस सार्च खालामबानो जाबाय दुफां बर' एन्ड सन्जित सिं बर' अके ओमफ्राय डिसक्रिपसनाव थागोन लिंक अके सापर्ट चेक आउट गाइस सापर्ट खालामनो गासिबो सिंगल आइ एम सिंगल yes the सिख्लाफ्रानो गबाय सिंगल गाइस नै दाया आं सफैलायबाय न माने गाइस ट्री हाउसआव माने जों थानायनि माने केम्पिं खालामनायनि माने प्लेनिं दङमोन आरोना बाट गाइस आं थानाय जायासै जोंनिया डिएन रुमाव थाबाय आरोना स' माने एसे प्रब्लेमनि थाखाय आं थानो हायासै गाइस स' बाय द वे दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो स' कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय एन्ड सोरबाफोर गोदान नायसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय दे स' गाइस नेक्स्ट भिडिअ फैगासिनो बरि धामाका एन्ड गाइस जोंनिया महाजारला पार्ट 4 नि शुटिं सोलोंसै खानैसो उनाव थ' गाइस नायनानै थाबानो जाबाय एन्ड दिनैनि भिडिअखौ बोरै मोनखो गाइस कमेन्ट खालामथारबानो जाबाय आरोना स' गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै स' गाइस दिनैनि थाखाय bye bye guys, bye bye, love you guys.